Bang, waiting karangan. Waiting. 1, 2, 3, go! Go. Ơi, crowd na kan. Ayaw mo sana pa, ayaw mo sa challenge accept sa kan. Tolong ke Farna, ani kerasa winner nai. Hey guys, good evening and welcome back to my YouTube channel. Lagi Far, to dini ang deng lega sedang oh. 1, 2, 3, go! Mr. Inus. Mr. Inus. Lagi Far mana dini bitang mana ang ni rumah mana hablang bayar na hablang ini talang si nara. So mana yang berbeda ini. Redang bro ni rumah ang ni rumah. Welcome to my room and welcome to Kokrajar bro. Thank you bro, thank you. Tolong Far di video special day mana zeng lai lagi kalam na tangga sini onse dhamaka food challenge. Thamaka video hui kasih ni. Mana every dancer video zak nanti ni lagi Far zong nalam taman saya. So dai zeng binda kain menise zakra bustu lain tangga sini tahu na. Pani puri. Rane lagi Far mana Kokrajar mana dah Diwali ni bar hoa na khara kher na nei. Zeng klub zeng naik kasih apa? Ay, siapa tu? Unti zeng klub zong na. Pradai zeng tangga sini. Tahu na mana dini zeng ham kenapa? Funny fruit challenge. Zeng mana? Legom naga sini legom kasih keras ke dia mana? Kasih keras dengar na. Bung tunan nam ke? Mana perang kasih keras dengar na ritik lah ya. Kau dek esno Serbia. Let's go. Lu kasih dah ni keras ser. Oh dari bini tak kayak isi zakram pesat lancer na mana zeni ani keras awak kamu sang mana nomba. Seni bisa ya. Ni bini saya baik Kokrajar ni Maiki Bazar ni. Lawan saya baik. Mana biau Maiki perni mizur tiseliar nanda. तो लोग बड़ा जो नकाश ने क्रॉस के लोगों ने कैसा फील कर रहा है भाई बहुत मजा आ रहा है बहुत मजा आ रहा है ना ओके तो लोग पर डायंग मने आनी क्राफ्टिंग था क्या चॉकलेट बाइने फाइडर ना नियो बाइन से चॉकलेट के मैं लोग पर मने सर के बाद लोग हमने निसी के बाद मुँह मीठा कम नया गनांग थियार ना सो बेने के डाइ ने दारे मिगलान से दारे मिल्क finally meet my crowd लोग पर सर जागन दे इसे गेस हम ले Tentere. Hello, Apo. Tolong ke Farna, ani keras abinar na. Apo kau ni, jodoh kau berdua menang keras legum tanggen darna. First time legum menaik kai soklen mencela pada apa ni? Saya pun nak khair na. Soklen se. Ang obi urupati negeri. Abo isi kuliah semua sini aja jang. Abo zai be puja abo ni zuni bor film ni famous actress. Muza nang viral legom. Mandeng. Fra abo amane zung jene semua poriar na zuni university ne. Abo mane da besan third sem. Third sem abo. Ang Yunus bhai abo ne selfie letasi. Selfie lada deh. Fra ni meja beli ni ya. Da abo Diwali ni mabai nang khara khơi Kokrajar ma bung ne. Dia apa na? Bida lanse, muza nang bay. Deh muza nang bay apa? Muza nang bay deh. Oh deh apa? Friend ni apa mau main bam shopping ham tangan tahu nono. Deh, zeng bisa shopping ham sih. Deh malam mana? Bye bye. Deh. Tolong for बहुत नागिर बाय पानी पूरी नाथाय मोनासै जोङो गगलगफोर दाय जों मोनासै बाट जोङो पानी पूरी मोनाबाबो जोङो माबाखौनो लानसै आरो ना जांक फुडनि चेलेन्ज खालामसै होनदो For lot of struggle we are receiving this is not a manganda this is guys chicken pokora na mane जोङो थांदोंमोन मा खालामनो पानीपुर लायनो आरो ना स' मोनासै लोगोफोरनि bad luck पानीपुरी becoming chicken pokora जोंनि चेलेन्जआ एसे इउनिक दे बोरै नाय जों माने आखाइ ल' जेनबा पानिशमेन्ट दोङो ओमफ्राय आखाइ जोंनि आखाइया जेनेबा बिदि जागोन आरो ना ओमफ्राय जों आखाइ हमालासिनो उइदाउट हेन्ड जों जेरै जानांगोन आरो ना थ' जुदि जों आखाइखौनो एगारफ्लाङो एबा जानो हाया थ' बेयो हारिबाय आरो जायनि फार्स्ट जाखाङो बिनि जायनो फोजोबग्रोयो बेनो विनार अके थ' 1 2 3 केमेरामेन एसे क्ल'ज फैनांगौ जानायखौ जों देखायनांगौ गौ राइट पस्टफोरा What the heck, man? Winner.
चेलेन्जआ माने फिक्स जाबाय लोगोफोर दायो जों माने चेलेन्जखौ खालामफेरनाय ओरैबायदि डेन्जार चेलेन्ज होबाय आंखौ क'क्राझाराव आंखौ लाखि खुना खारबायलै बेटा भगवान ओके लेट्स गो गस्लाया जोलै गस्लाखौ बडि गैया दै बडि गैया गस्लाखौ इनसाइडिं मा खालामगोन ओके जाबाय ना आखायाव ला ओइदिं खारनांगोन ओइदिं 1 2 3 गो ओइ खारनांगोन होख्रावनांगोन मानसिफोर नुनांगोन मा जागोन ओइसोरनो देखायनांगोन ओइसोर गारिनो माबा माबोरै जानांगोन माबा जानो होमबासो चेलेन्ज एक्सेप्ट मानसिफोरनो देखायनांगोन खारनानै जायाखै ओइलाय ओइयाव मोसानानै फै ओइयाव होमबासो चेलेन्ज एक्सेप्ट जागोन थां ओइलाय इयाव मानसिफोर लोगो ओइ थि खारनानै फै होमबासो चेलेन्ज एक्सेप्ट जागोन इयाव खारनांगोन जानाय नङा दा बिसो एक्सेप्ट जाबाय दा चेलेन्जआ बिसो चेलेन्ज मानसिफोरनो देखायनानै खारनायासो चेलेन्जलाय जाबाय दा चेलेन्जआ कमप्लिट जाबाय दे थुबिनो जाबाय दे सानैसोबाबोथ' नुबायना मानसिफ्रा नै आबौआनो माबोरै खालामलांदो मादो तलगफोर बोरनांगौ भिडिअखौ आरोना बहुद इन्टारेस्ट खालामबाय जोंनिया बर'आव ओरैबायदि गोरा चेलेन्ज होबायना माने मानसिफोरखौ नुबाय आरोना बिराद लाजिबाय खिन्थु गोलोमजोबलायबाय आं चेलेन्जआ मोजां जाबाय कमप्लिट जाबाय कमप्लिट अके नेक्स्टआव फैफिनबा जों एबार टाउनाव खारहोगोन बेखौ जेनेबा अके दे आं नोंखौ नेक्स्टआव हारिखागोन ना बिथा देखा जायगा दिनै आलासि होननासो हारियाखैखो आं फुल बियो अननाय माने अननाय लादो फुल लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आरोना स' बहुत मोजां नांबाय Keep supporting us. Keep supporting guys सोरबा गोदान नायगासिनो नामा अननानै साबसक्राइब खालामनानै थांबानो जाबाय लोगोफोर आरो लाइकबो खालामना होदो आंनि चेनेलखौ एसे शेयार खालामना लोगोफोरनिफ्राय निजो जाबाय जोंनिया मिस्टार इनुस जोंनिया ब्र'आबो बहुत खस्थ' खालामगासिनो बिथाङा रस्टारबो बिथाङा रेपारबो बिथाङा ब्लगारबो थ' डु सापर्ट गाइस नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट नांगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' लोगोफोर दिननि थाखाय बाय बाय